हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो ओमफ्राय दिनैहाय जोङो मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों दाहाय थांनानै खोन्थागोन मा जायगायाव थांगोन नोंथांमोना नुनो मोनगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स' फैदो थांनोसै लोगोफोर दायो आङो सफैबाय दख'ना दखानाव मा लांगोन नोंथांमोननो देखायगोन स' नायलांबाय थाबानो जाबाय आं बुंदोंमोन ना दाख्लै बावै जे आंहा इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ आं मोनबाय होननानै स' बे पेमेन्ट मोननायजोंनो आं दिनैहाय इउटुबनि पेमेन्ट मोननायजोंनो आं दिनै माबा मोनसे मोननै बुस्थु लांनो फैदों आरो नोंथांमोननोबो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय उदालगुरियावहाय फैदों आङो ओमफ्राय बे दख'ना दखानाव दंफैयो देखायनोसै नोंथांमोननोबो मा मा लायो मा मा लाया नै गोसोबायदि मोनगोन आर'नाइ बिदिया बेसे लायो बिदिया 450 500 रेटआव फानहरोनो बिसोरो नै नायनानै ला लांफैबाय थायो ओमफ्राय नायनोसै आरो मादि मादि मोनो बेफोरलाय बेसे बेफोरो मा होनो ओमफ्राय बैयावहाय दामखौ मिलायनाय बांद्राय मोनाखै ओमफ्राय बेयाव सोंफैनायदों बेयाव जुदि दामा बाराबा बैयावनो लायफिननोसै बै माने दहाय फार्स्ट नायनाया बेयाव हलसेल रेटआव फानखायो आरो स' नायनोसै बेयाव मोनाबा बैयाव लायहैनोसै बेखौ मोनखाया आंनाथ' जोब्बाय हलसेलावनो लागैनो गैला गोसोम गोजा माबा दखानाव आंना हलसेल लाङोना लाबाय मादि नुदो बे गांनैखौहाय मोजां नुदों दे आंना मिलायदोंसै जाबाय न' लोगोफोर जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोननि अननायनि थाखायनो आं दिनै आंनि फार्स्ट पेमेन्टखौ मोननानै आंनि फार्स्ट पेमेन्टजोंहाय माबा मोनसे बुस्थु बायनानै मान होनो हागोन गुबुननो आं स' बिनि थाखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों स' थेंक इउ एभ्रिवान दिनै नोंथांमोननि थाखायसो आं बेखिनिखौहाय मावनो हादों स' बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आंखौहाय फैबाय थानाय समफोरावबो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरो स' लाखांबाय जोङो दायो थांनो ओंखारनायनि सिगां बेयावहाय नार्सारियावहाय हाबफैदों जोङो उदालगुरियावहायनो आर'नाइ लाबाय दख'ना लाबाय ओमफ्रायहाय सोरनो होगोन उनावहाय नुगोन नोंथांमोना आङो गावनि थाखाय लायाखै आङो गुबुननि थाखायसो लादों मान होनो होननानै स' उनावहाय नुगोन ओमफ्राय बेयावहाय जों बिबारखौ सोंफैदोंमोन बिदि वागोन बिलिया मोनसे नांगौ जादों आंना न'आव गायनाया गायस्लायनानै गाज्रि जाबाय आरो बेनिखायनो मोनसे लांनो होननानै फैबाय ओमफ्राय बेयावहाय दामखौ एसे बारा बुंदों बारा माने बाराखौनो लाखायो 4000 गोजौ बुंदों ओमफ्राय 800 बुंदों एसे बारा मोनदों आरो आङो ओमफ्राय बेवहाय रौतायावहाय फैदों लानो दा रौतायाव लानानै थांसिगोन आं मोनसे फसायबाय बेखौहायनो लाबाय आङो दाहाय देखायगोन र' नोंथांमोननो आङोहाय बे मोनसेखौ लादों बे मा होनो बे वाइट आरो पिंक दङना मिक्स बेखौहाय लाबाय आङो मोजां नुदोंना लोगोफोर माबायदि नुदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'सिगोन बांद्राय गोलाव खालामला नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय स' बाय बाय फ्रेन्ड्स see you in the next video